मादाबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालि जथुम्मा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै थासारि जि नुबाय सोरबिथिं जि नुबाय जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे ओनसोलनि जि सुबुं दङ, बर' हारिनि सुबुं दङ, बिथांमोना जोबोद मोजाङै अनसायदों, गोसो गोरबोजों जों अनो। दा बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो बुहुमाव जे गेरेमसा माहारि महरै गायसननानै जि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ, बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों बे मादारबारि ओनसोलखौ गावसोरबो बाहागो लानायनि गेजेरजों जोबोद मोजाङै जौगाहोनो हागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै माखासे मिशन फोसावनानै खामानि मावगासिनो दङ। बर' माहारिखौ जेरैखि जाया जोङो बुहुमाव सिनायथि होनांगोन आरो गेदेमा माहारि महरै जों गायसननांगोन। दा बे बेलायाव दिनै थासारिया जोबोद मोजां होननानै बुंनांगोन। दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय। दा जोङो बयबो मिथियो, जुदि बबेबा हारि माहारिया बा ओनसोला हादोरा जौगानांगौ जायोब्ला जोङो गोजोना नांथारगोन। दा बे हिसाबै जोंनि बिटिआर ओनसोला बा जोंनि बर' थानाय जि ओनसोल, बे बर' थानाय ओनसोला जोबोद गोजोन अबस्थायाव दङ। ओंखायनो दिनै बे गोजोनखौनो एडभान्टेज लानानै जोङो जौगासारनायनि खामानिखौ मावनांगोन आरो बे खामानियाव जों बाहागो लानांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो जौगालांनो नाजानांगोन। गिबियावनो मादारबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'सा खौरांगिरि बिथांमोननिसिम जोंनि दालाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। गिबियावनो जों दिनै मादारबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा 32थि बोसोरसालिया जथुम्माजों साननैनि मेहेरगोनां हाबाफारिफोर लानानै खुंदों। दिनै जोबथा सान। मैया सेथि सानाव जोङो गाहाय दरखं बेखेवनाय, गोजौ सायनासालि बेखेवनाय, थान्दै नब्लां बेखेवनाय, बेफोरबायदि हाबाफारिफोर रनसायदों। दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै जोंहा सेथि हाबाफारियाव दंमोन गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो दंफां गायनाय। बेजों लोगोसे दासान्दि सोलिबाय थानाय मेहेरगोनां गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां रोमदोन बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैदों आरो बे गेवलां मेलखौ जोंनि बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदोंमोन 22 नं दरंगाजुलि बियाबनि MCLA मानगोनां बिजित गोरा नार्जारी सार बिथांमोना दिनैनि नैबे मेहेरगोनां गेवलां मेलाव फैनानै जोंनि मेलखौ जाफुंसार होदों। मैया हरनि जे थान्दै मेल जिरायनाय, बे मेलाव माखासे उसुबिदाफोरनि थाखाय जोङो बिथांखि आजावनाय जायाखै। जोंहा मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेमखान्थि बायदियै, संबिजिरनि नेमखान्थि बायदियै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय, बे आफादा जानानै थांदों। गाहाय नेहाथारि महरै जोंनि मादारबारि ओनसोलनिनो सोमखोर बर' बिथाङा गाहाय नेहाथारि आरो आखान्थि नेहाथारि महरै मोनदों जोंनि मादारबारिनिनो सोगोमसार बर' बिथां आरो आफादगिरि महरै आं गोहोम बर' आरो लोगो आफादगिरि महरै दिम्बिसर बर'। बिथांमोना गोदानै फैबाय थानाय 2024 आरो 2025 मायथाइनि थाखाय मोनसे मावफुं आफाद दानानै होलांजादों। दा बै मावफुं आफादा जेब्लासिम बिबान गथायगोन, बै सानखालि जों गामि आफादनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै बिबान गथायनायजों लोगोसे माखासे बिथांखिफोर आजावगोन होननानै जों आसा खालामो। हाबाफारिजों मैया सेथि सानाव जों थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों, जेरै खन्थाइ आवरायनाय, मिथिस्लाबै बुंनाय, गोसोखांथि आनजाद लिरनाय। बे मोनथाम आयदाखौ थुनलाइयारि आयदायाव लानाय जादों आरो मोनाबिलियाव मोसानाय बादायलायनाय आयदा दंमोन। बेखिनियानो मैयानि। दा मोनाबिलियाव जों देंखो मोनाबिलि दङ, हारिमु मोनाबिलि। जोंहा देंखोगिरि महरै नुजाथिफैगोन कैलाश बसुमतारी उदालगुरि जिल्लानिफ्राय। बिथाङा दिनैनि जि मेहेरगोनां हारिमु मोनाबिलि, बेयाव फैनानै जों मादारबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ गोजोन होफैगोन, बेखौ मिजिंथिबाय।